लोगोफोर भिडिअखौ जागायैनि सिगां आङो मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। माने गोबां समनिफ्रायनो सोरबा सोरबि बुंबोबाय दङ आरोना, माने आं दि दानै दख'नाजों फालि लादोंना, बे फालिखौ लानानैनो बुंबाय थायो आरोना। माने न'आव थाबाथाय फालि लाहोनाङा, जोमग्रा लाहोनाङा बा फास्रा लाहोनाङा बिदि बुंबाय थायो आरोना सोरबा सोरबि। गाज्रि नुयो बिदि बुङो आरोना, आरो अबावबा थांनो नागिरनाय बायदि नुयो बिदि बुङो आरोना। मा बुंबावनो लोगोफोर, स्ट'रिखौसो नायनांगौ लोगोफोर, बिदि गाननाय जोमनायफोरखौ बारा नायनाङा। मानो होनबा जों मानसि नङा, जों कार्टुनसो, मानसिनि बायदि खालामजोबनो हाया, मानसिनि बायदि दिन्थिजोबनो हाया। जोंनि बे कार्टुनाव ना एसेबां सुबिदा गैयाथ'। जुदि नोंथांमोना फोथायाबा बानायनायबानो जाबाय। दा जोङो जुदि कार्टुनफोरनो दख'ना गानहोबा बा गुबुन ड्रेस गानहोबाथाय जों सिगाङावनो फट' उथिग्रोनांगोन। फट' उथिनानैसो पिक्सआर्टआव माबानानै जोङो ओमफ्राय कार्टुननो गानहोनो हायो। बे कार्टुनाव दख'नाखौ मोना लोगोफोर, जों गावगायासो पिक्सआर्ट माबानानै गानहोयो। ओमफ्राय बिदिथ' गावनिखौल' गानहोबाय थानो हायाना लोगोफोर, गुबुननिफोरखौबो मोनबाथाय बिदिनो स्क्रिनशट खालामलाबायनानै पिक्सआर्टआव बिदिनो काटआउट खालामनानै बिदि गानहोनो गोनां जायो आरोना। दा बिसोरो जेरै गानो बिदिनो होनांगौ जायो जोंफोरो। जेनेबा दख'नाखौल' दोननानै फालिखौ बोखारना दोननो हाया जोङो। आरो मालाय बयबो बांसिनानो देलायनासो फट' हगारखायोना, फालि लानानै दख'ना मोजां मोजां गाननानै। थरेना दख'ना बोरै फालिबो लाया मुलायालासिनो हगाराना बिदि। अबावबाल'सो मोनो आरोना सिंगोलै लानाय, फालि लायालासिनो बिदि दख'ना गोजा थिखांनाय। नोंथांमोनालाय मा फालि लानायखौबो नोजोर होयो? जिखिजाया दख'ना गाननांगौ दख'ना गानहोयो आरो, फालियाबो थाफाबालाय माथो गाज्रि नुयोखाय। मानसि नङाना लोगोफोर जोङो, कार्टुनसो, एकदम मानसि बायदि दिन्थिजोबनो हाया। बयखौबो बुङाखै लोगोफोर, दा नोंथांमोना बयबो गाज्रि मोननाङा आरो, जायबा बुंदों बिसोरखौसो बुंदों। मोनसे बुंबाय थायो आरोना लोगोफोर सोरबा सोरबि, दख'ना गानहोआबाबो दाय, ओमफ्राय आरो गानहोबाबो फालि लाबाबो गाज्रि नुयो। फालि लायालासिनो दख'नाल' गाननाय बिदि फट' मोननो नागिरा लोगोफोर, आरो जोंबो बेसे उथिनो। दे होमबा लोगोफोर, नोंथांमोना जेबो गाज्रि मोननाङा आरोना आं बुंनायखौ। माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय। माने बुंबाय थायो नालाय आंखौ आगोलनिफ्रायनो बुंगासिनो, ओमफ्राय आं बुङा सानदोंमोन। ओमफ्राय दा बिदिनो बुंहरबाय थायो नालाय सोरबा सोरबि, बेनिखायनो आं दिनै बुंनांगौ जाबाय। दे होमबा लोगोफोर, दानिया भिडिअखौ नायदो दे। आरो जायबा बिदि बुंहरदों, जेनेबा फास्रा लाबा फालि लाबा गाज्रि नुयो बा अबावबा थांनाय बायदि नुयो होननानै बुंग्राफोराबो गाज्रि मोननाङा दे। नै दाथ' आङो नोंथांमोननो खिन्थाखाबाय प्रब्लेमखौ। आंखौ बिनानाव साननानै आं बुंनायफोरखौ गाज्रि मोननाङा आरोना, जेबो साननाङा। उफाय गैया लोगोफोर, दा जोङो मानसिबो नङा नालाय, कार्टुनसो जाहैबाय, सुबिदाबो गैया। एकदम माथो बुंबावनो। दे होमबा लोगोफोर ना, दानिया भिडिअखौ नायदो। ठंडा है तू ओ मेरे सूरज है तू ओ मेरी आँखों की तारा है तू ना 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 ना। गथ'आ उन्दुलांमारबायहाय। मेथाइ रोजाबबानो उन्दुलाङो गथ'आ। दे उन्दु दे आइ, उन्दु दे। ओंखाम उखैबायमोनहाय। बिफा, बिफा, ओंखाम उखैबायमोनहाय। नै नानिया उन्दुलांबाय, आङो दसे फुथुनानै संहैनि र'। आंना फिसाजोआ उन्दुलांबाय। औ बिफा, नों दसे नेथ'दे नानिखौ, आङो ओंखाम उखैनाय मोनसोदों। नाङा दे, आं संनि, नों था नानिजों। नों संलायगोन आरो? औ, बेसेथ' नोंखौल' खस्थ' होबाय थानो, आंबो संना होनांगौथ' गेजेर गेजेर। दिनै संना होनसै। खस्थ' मोनाहाय मा आङो जेबो। नाङा दे, नों सङा, आंनो संगोन। दाथ' नोङो जेबो मोनजाथ'वा न', बइलसो। मा संनांगौ दा? माबा मुगु दालिखौनो बइल खालाम, ओमफ्राय आलु दरसे होदे। दे जागोन दे। ओमफ्राय नोंहा मा जागोन? दावदै दं खोमा दे। आंबो नोंजोंनो मुगु दालिखौनो जाफानोसै, बइलखौनो, ओमफ्राय दावदैखौ एवना जानोसै। बइलखौनो जागोन? औ, सम सम जानांगौलै, बांद्राय थाव मस्ला जाबाय थाबा गेस्टिकसो जायो। नोंजोंनो बइलखौनो जाबाय थानोसै र' बे साननैसोआ। जानो हाबाथ' मोजाङानो देनाय। संहैनोसै र'। थां होनबालाय संहैथां, आंखौबो उखैसोनाय मोनसोदों। गथ' थाबाथाय ओंखाम उखैसोनाय मोनसोयोसो, दसेनो उखैसोयो। उखैखागोन, गाइखेर जाबाय थायोना। दे आं संहैनि र', जागोन र' दसेनो जागोन, गेसावसो संगोन ना। थां होनबालाय। नानि नै नोंसा आफाया ओंखाम संनो थांदों। नुदोंना मेरिना, नोंसा आदाया दाबो फैनो रोंला। औ आयै, मा आबैनि लोमजानाया दासिमबो हामला होमबा? मोनथिया, हामबाबो हामाबाबो आं लिंहरथारनोसै अनजिमाखौ। बे गांजेमा गोसोम रानिखौ आं मोजां मोना। जेनेबा मानो आयै?
जेनेबा माने मानसिखौ मोजां मोना आङो बिनि आखलखौ बारा मोजां थिग मोनाखै आङो अनसुमाजों सिथाब खालामबाय थायो मिथिगौ ना आदाजों सिथाब खालामबाय थायो आयौ बेलाय माथो बिमानिसो जायो थोद आयै नोंबो ओरैनो सन्देह खालामलाबायदों दे बिमानियानो सोरबाखि गावनि भागिनाखौनो बिदि गाज्रि नोजोर होगोन नों जेबो मोनथिया आं नुना फैदों मोनथिबाय मा मोनबाय थादों बियो र' फन खालामनानै दिनै लिंहरथारगोन आं मानो फैनो रोङा बियो ओमफ्राय आयै बे आमायाबो मानोथ' एसेबां सिख्ला गोरलैखौनो लाबोनांगौ जाखो दे एसेबां उन्दै बैसोनि मानसिफोरखौ हाबा खालामनाङालै एसे मिलायनाय बायदि खालामनांगौ बिदियावनोथ' सोरबा सोरबि खारसनजायो सिथा नोङो मेरिना रावबो मोजां आखलनि गियानि हिनजावफोरा हाजार बोराय हौवाबाबो खारा हाजार सेंग्रा हौवाबाबो खारा बे गांजेमा गोसोम रानिया मोजाङानो नंखाया बिमायाबो धोनि नुनानै हरदों साला न'आवथ' जेबोआनो गैया भिखारिसो दिनैबा हले लिंहरथारगोन आं बेखौ फैयाबा लायनो थांगोन आं बेखौ बे गांजेमा गोसोम रानि थानायाव बेखौ बिसानि न'आव थाबाय थानो होनो हाया बाप्रे बेनि आखलखौ मोजां मोनाखै आं हेलौ मायो आयै मानो दाबो फैनो रोंला हा आबैनि लोमजानाया दाबो हामाखै नामायो हा लोमजानाया हामाखैबा आं लाबोगोन दिनैनो फैनोबा फै न'आव मा मोनबाय थादों नोङो बेयाव हा न'आव फैनोबा फै आरो आबैनि लोमजानाया हामबायना हामाखै जुदि हामाखैबा आङो लाबोनोसै नों जुदि फैयाबाना आं नोंखौ न'आव लाबोनोसै लायनो थांगोन आं दायो आबैनि लोमजानाया बारा हामाखै आयै होनबालाय आङो दायो गारि भारा खालामनानै लायनोसै नोंसोरखौ मिथिबाय मा मोनबाय दङ नोङो हा नोंखौ न'आव मालाबानो लिंहरदों आङो नों मानो फैया खालि आमायमोननियाव न' दं न'आव थानांगौ मिथिबाय मानो बेफोरबायदि बुङोलै आयै मानो बेफोरबायदि बुंदों अनसुमाया बिमाखौ ना लिंहरबावबाय मा मोनो बेनि बिमायाबो खालि न'आवल' लिंहरबाय थायो मा मोनखाङो बियो लिंहरबाय थानो फैनोबा फै नङाबा खिन्थु आङो दायो लायनो थांगोन मा मोनबाय दङ नोङो हा नोंसा आमाया दा हाबा खालामबाय मिथिबाय नोंसा आनै दङ नों मानो बेयाव दंबाय थायो हा गाज्रि मोनोना थाबाय थाबाथाय नों साननाय बायदि नङालै आयै मानो गाज्रि मोननो दे नों ओरैनो सानलाबायदों बेफोरखौ जायखिजाया न'आव फैगोन ना फैया नोङो बेखौल' बुं फैयाबा खिन्थु आङो लायनो थांगोन मानो जेनेबा नों मानो बेफोरबायदि बुंबाय दङ आंखौ मा जायो दे थाबा अनसुमाखौ थानो होमाराखै खोमा लिंहर मारदों साला बुरिया बाहेरानो रायज्लायहैनि र' आनैया आरो बबावबा खोनाबा गाज्रि मोनगोन बे आइया आनैखौनो गाज्रि मोनगोन होनना सानबाय थायो आं थाबाथाय आं थाबा जेबो गाज्रि मोनालै आनैया मोजांसो मोनो नाथाय आइया मानो गाज्रि सानबाय थायो बे आनैखौ बाहेरावसो थांबाय माथो अनसुमाया मा बे अनसुमा बिमाया मानो लिंबाय थायो बाल अनसुमाया थानायखायसो आं बे न'आव दंबाय थायो अनसुमा गैयाबा आङो ना एकदम थैनोसो लुबैयो नाथाय बिनि बिमाया मा जाखांबाय थायो मानो लिंबाय थायो दे खालि आंखौ गाज्रि मोननो होननानै सानबाय थायो आं गाज्रि मोननो आंथ' नोंसालाखौ गोसथोयोसो मिथिबाय बुरै रामुसिंनि बिब' आं नोंनि फिसालाखौ जोबोद गोसथोयो सानसे नङा सानसे आङो नोंनि बिहामजो जाखागोन आरो नोङो आंनि बिखुनजो मिथिबाय आसल मथे मामार लिंहर मारदोंआनो खोमा र' आंबो खोनाहैनि अनसुमाया अबावबा गाज्रि मोनगोन दसे थानानै थांनि र' सोंनि आङो मा जादों मा जायाखै लिंहर मारदों ना मायो अनसुमाया आंनो खिन्थागोन र' खिन्थाजोबगोन जुदि लिंहर मारोबा मायबा नङा मायबा मोनसेबाबो आं प्लेनिं बानायनानै अनसुमाखौ लाखिथारगोन अनसुमा थांबाथाय आंहा गैखाला आंहा लाइफआनो सेस जल्दि न'आव फै नङाबा खिन्थु आं लायगोन होनदों दे अनसुमा नों मानो थाबाय दङ आयै नोंबो बांद्राय देखायगासिनो दे खिन्थु मा जायोखाय आङो आमाइमोननि न'आव थाबा आगोललाय मानोथ' थाबाय थानो होयोमोन आंखौ आगोलनि बाथ्राया आलादा आरो दानि बाथ्राया आलादा मिथिबाय अनसुमा मा आलादा जाखो आयै औ आलादा आगोलनि बायसिबा एसे बेलेगमोन दा नोंसा आमाया हाबा खालामबाय नों मानि लाबोबाय मिथिबाय बेलाय बे मोनसे बाथ्राखौनो बुंबाय थागोन आनैया आंखौ गाज्रि मोनालै मोजांसो मोनो आंखौ थाबाथाय नों मा आनैखौ गाज्रि सानबाय थायो आयै आनैया गुबुनफोरनि बायदि नङा मिथिबाय आंखौ थाबा मोजांसो मोनो बियो सिरि था नोङो अनसुमा जेखिजाया नोङो न'आव फैगोन ना फैया जुदि नों फैयाबा आं लायनो थांगोन आरो आबै लोमजानायखाय दंबाय थायो होन्दोंमोन ना नोङो आबैखौबो लाबोफागोन आं बेयाव नों आबैखौ एसेबां टेनसन खालामनाङा आं आबैखौबो लाबोगोन जेखिजाया दायो ओंखार जुदि नों हारसिं फैयाबा आं लायगोन गारि भारा खालामनानै बे आइजोंबो मा जाबावनो देलै दे थांगोन मोजां मोनबाय
जेनेबा आङो सोरनिबा सुथुरनि न'आवसो दंफैयो बिदि खालामथारो माथो आयै नोङो मा जायो दे बिसोरनियाव थाबा आंखौ थाबाथाय मोजांसो मोनो आमायाबो मोजां मोनो आनैयाबो आबैयाबो नोंसोर आरो गाज्रि मोनो होननानै सानबाय थायो गाज्रि मोनबाबो मोजां मोनबाबो दा नोंखौ थाबाय थानो समाया मोनथिबाय मा समायलायनांगौलै आयै थानो मोजां मोनो थायो आं माबा गुबुननि न'आव दङ नामा आं गावनि बिबैमोननि न'आवसो दङ गावगायनि बिमायमोननि न'आवसो दङ जेखिजाया दायो फैनोबा फै दै नङा आयै नोंहा मा जामारदों आंखौ मानो थानो होआ आगोलथ' आंखौ थाबाय थानो होयोमोन दा मा जामारदों जेनेबा आंखौ मानो नों फैनोबो होनो नागिरा थानोबो होनो नागिरा मा बाथ्राया मा नों आनैखौ मानो एसेबां गाज्रि मोनो आनैया मोजांसो मोनथिबाय मोजां ना गाज्रि बिनि गोसोखौ नोङो मा नुदों नामा आरे आं बिसोरजोंनो थाबाय थायो आरो बेबहारावनो मोनथियोना फिसाला बायसि अनोलै आंखौ आयै नों मोनथिगौ ना नों जेरै अनो आनैयाबो आंखौ बिदिनो अनो ए नंगौ नामा एसे बांद्रायबाय नामा आबा जेबो बांद्रायाखै आंखौ अनो आनैया ए मा साइसनि अनो नोंखौलाय मा अननायावबो साइस थालायो नामा मादि जादों मादि सानो नों आयै एकदम आं बिराद बोरैबा मोनथारबायलै गावनो गाव मा मा सानना लायो फालथु नङा अनसुमा दायो फैनोबा फै नङाबा आं लायगोन देलै दे थांगोन दे थांगोन दायो थांगोन खुसि मोनबाय हा मोनबायथ' खुसि नोङो औ मोनबाय आं खुसि जोबोद खुसि मोनदों नों न'आव फैबासो खुसि मोनसिगोन आं मा जेनेबा आङो जेलाव दङ नामा आयै हा ना सोरनिबा सुथुरनि न'आव दङ जिखिजाया नों फैबासो मोजां मोनसिगोन आङो फैनोबा फै न'आव दोन फैयाबा खिन्थु दिगदार दङ आं लायगोन बे आइयाबो माथा गरमसो जाबाय खोमा दे दोन हाय रे आंनि सिं 10 बाल्थिंसो रोगाखाबाय मेंग्लिजोब्बाय बालफोरा बाल्थिं गब्लंनायखाय गोदान बाल्थिंसो लाबोना होफैबावबायहाय आंनो ओरैनोबा फैसा गैया बाल्थिं बायनोबा अबाव फैसा मोनदों 400-500 आंखौ रुवाथिसो सानना लाबाय खोमा बालफोरा मा जाखो दे आनै सिङानो सासोबाय आंहा दै रोगा दंखलखौ फाहामना लानांगौमोन ना बाल्थिं गोदान बायस्लायस्लाय दंखलखौ फाहामबानो मोजां जागौमोन आंनिबा बे बाल्थिंखौलाय आङो 300 लाबोदों नाथाय दंखलखौ फाहामबा 3000सो नांगोननो सिं सासोबायलै आनै आं रोगानो हाला मोनसोबाय दे रोगानो हाला मोनबायबालाय दोनथ' रोगाथ'नाङा दायो रोगानो हासिगोन दे दा माबा नोंसा आमाया एसे बेदर लाबोदोंहाय एवनाय बेखौनो बेदर संनांगौ नङाबा आनै नोंनो सङाखै मानो नोंनि बेदर संनाय जानो लुबैसोदों आं बेसेबा गोबाव जाबायना मोनजायैया बिजुलि नोंथ' आंनि संनायखौ मोनजाफेरदोंआनो आंसो नोंनि संनायखौ मोनजाफेराखै बेनिखायनो नोंनो संनाय नोंनि संनाय जानो लुबैदों आं बिजुलि संदो जोंनिया गेसबो गैया अराव संबा आनै धुङा हाबजोबो माथो आयौ नोङो एसे धुङा हाबनायखौनो सहायनो हाया होमबा जोंलाय माथो सानफ्रोमबो धुङायाव थानानैनो ओंखाम ओंख्रि संनांगौ जायो आं आरो हायाना उपास गैया आं न'आवबो ओंखाम सङा आरो मालाबाफोर संबाबो आं गेसावसो सङो आनै गेस जोब्बायबा सोना लाबाखै मानो आनै ए गेस नों सोना होनोना फैसा गैयाहाय जोंनियाव फैसा गैया जों बायसि मानसियालाय अबाव गेस सोयै ओंखाम संनो हायाहाय दे जेबो नङा दे संनांगौबो मालाबा अरफोराव खालि गेसखौल' नागिरबाय थाबा जायाना बिजुलि दे संनायनो आंहा मोनसे खामानि दङ मोनसे खामानि माने जि सुनो दंसैहाय सुहैनि र' गथ'फोरनिबो आंनिबो खामानि मावा दामानि मावा ओरैनो जागानो नागिरदों जोंहानियाव थांनोबो रोङा मानोबो रोङा दिनै सानब्रैयानो जाबाय रावखौबो जाहोबाय थानो हायाहाय थाफि हिनजाव साला थैबाल थालालै आङो मादैमोननि न'आवनो थांसै बे मादैमोना फिसाजोनि न'निफ्राय फैबायना फैयाखै मादैया एसेबांबो बेफोरबायदि खालामनाय नङा आंखौ बे आनैया रुवाथि रखम बाहायथारो सिं सिनस्रि हारा खामि हारा सासुब्बाय ओरैबायदि आंखौ साजा होगासिनो बे सासे मानसिया रुवाथिखौबो बेफोरबायदि बाहाया खोमाहाय रबाल मादैखौ फन खालामनो र' फैनो जाबायना जायाखै मादैमोननियाव थांना थाहैगोन आं हेलौ मादै न'आव फैनो जायाखै नामायो थांथ'आ आङो बिजुलि दा नै बिमा फिसा बोरै नागारलांनो आङो न'आव रावबो गैयाना नोंसा गुमैल' दंथारो ओमफ्राय नै आब'निया खस्थ' जायोना नरमेलबो नङाना सिजारिनसो आब'आ खामानि मावनो हाया दा थानांगोनानो खोमा आङो मास मोनसे बा मोननैसो थाखानांगोन आङो मास मोनसे मोननै थागोन औ मास मोनसे मोननै मोनथाम मास मोनथामबो थानो हानाय आं थांनो नागिरदोंमोन मादै नोंसानियाव दे उनाव फैनो हासिगोन दे नोङो बिजुलि दे
파피 गथ'आबो दासो जोनोम जानो मोनदों दा होमबा मा बिसानि न'आवनो थाबाय थानांसिगोन होमबा आङो रुवाथि बायसि बाल आं एसेबां खस्थ' खामानि मावनो हायालै सिं थिं साजोब्बाय आइदै हाराया जायदु नों आंनि अनगा बोरै थानो हादों आंखौ गोसोखांदोंना खाङाखै जायदु नों बारा दिन्थिबाय थादों न' जायदु दहायबो आं लोगोनि नाम्बारजों नोंनो फन खालामदोंमोन नाथाय नोङो रिसिभ खालामासै मा नाम्बार गोदान फन थांबानो नोङो रिसिभ खालामा ना मायो बाराबा आं नोंसानि न'आवनो थांनानै ओंखारहैगोन थांगोन आं नोंसानियाव नों बिदि खालामबाय थांना आंखौ मानो गोसोखाङाखै नोङो आंखौ हरावबो उन्दुलाङा सिमाङावबो नुयो नोंखौ नाथाय नोङो आंखौ सिमाङाव रायोल' जायदु नोंखौ दांनो नागिरो आं नाथाय नों दांजायाबो खालि नोङो आंखौ मेख्रेबोल' रायोल' सिमाङाव बे आबासेलबोराया बे साननैसोआ मा जाबाय दङ मा न' सिङावनो हाबना थाबाय थायो बाहेरावबो ओंखारनो नागिरा ओंखामबो जानो नागिरा हरावबो थाबैबो उन्दुलाङा आबासेलबोराय मायो आयै आबा नोंहा बे साननैसोआ मा जाबाय दङलै हा माथो न' सिङावनो हाबसोना थाबाय थाग्रा जाखो नोंलाय मानो नों बेरायनोबो थायाखै आरो सिथ्लायावबो ओंखारा न' सिङावनो थाबाय थाग्रा जाबाय थांनाय आबा दखानाव दावदै लायनाय जराथामसो जेबो गैया दालिल' दंथारो ना बेदर गैयाबाबो खुहाबथाराहाय जेबोबो गैया दावदैजोंनो जानोसै दिनै आयै नों थांनो हाया नामा दखानाव आं थांनो बादोंलै थां नोंनो लायथां आयौ दावदैल'खौनो लायनो हाला होमबा नोङो दखानाव बेसेथ' गोजानखाय गामि बारबानो मोनो थांनो बादोंलै आयै आंखौ एसे बोरैबा मोनदों मानो बादों नोङो हा बिदिथ' नोङो सानसेबो बाफेरामोन जि लायनो हरो बेखौनो लायनो थाङोमोन मा जामारदों आबा बुंना आयै नोंबोदि आरो बे साननैसो आङो न' सिङाव थानो होननानै थादों माने आंना बेरायनाया बांद्राय जादोंमोन नालाय बै साननैसोआ बिदि होननानै नोङो सिथ्लायावबो ओंखारालासिनो थागोन नामा ओइ माबा आयै गोसोम जादोंलै आङो सान्दुङाव ओंखार सिथ्लायाव ओंखारबाबो सान्दुं नाङोना बेनिखायनो न' सिङावनो थाबाय दङ आङो लोगो सासेया गोसोम जादों होनदों आंखौ बेनिखायनो न' सिङावनो थाबाय दं आं हे गसाय बिदिसो होमबा मानोथ' खिन्थाया दे आं आरो दाखालिनिफ्रायनो सानगासिनो मा जामारदों गथ'आ होननानै सिथ्लायावबो ओंखारा बेरायनोबो थाङा औ आयै बेनिखायनो दा आं दखानावबो थांनो बादों दा दिनै एसेबां सान्दुं दुंदों गोसोम जागोन आं आयै गसाय गोसोम जानो एसेबांथ' गिग्रा जाबायना नोङो आबा गुफुरानो दे नोङो आरो सेंग्रा मानसिफोरखौ एसेबांबो गुफुर जालायनाङा सेंग्रा मानसिफोरखौ गोसोमबाबो हेन्डसाम नुखायो थेवब्लाबो आयै आं गोसोम जाबाथाय सुखुथारा गुफुरैनो थानो मोजां मोनो थांलै आयै नोंनो थांदो आं थाङा दे दिनै दे आयै आङो आंनि दुखुनि बाथ्राफोरखौ सोरनो फोरमायनो दा जायखौबो आङो थार गोसोजों मोजां मोनदोंमोन बेबो आंखौ ब्रेकआप होबाय आंजों रायज्लाया जाबाय ब्लक खालामना दोनबाय आयै नोंनि बिहामजो जागोना आंखौ फाग्ला खालामगासिनो आयै नाथाय आं बोरै खिन्थानो नोंनोबो नोंथ' आंखौ रायगोनसो आयै माबा बुंखो बिमाया ना लिंहरमारदोंसो आं गाज्रि मोनगोन होननानै खोनाहैयाखै नै मैगंखौ हाना दोननानै ओंख्रिखौनो संलायाखै आङो माने गोसोखौनो उसु गुदुं मोनबाय दङ नङा अनसुमा बिमाया मा जामारदों मानो बेखौ इसेबां ब्रा ब्रा लिंहरबाय थायो आंथ' अनसुमाखौ मालाबाबो सैया खालामफेराखै आङो अनसुमाखौ सैया खालामनाय बायदि मोनबासो बियो आंखौ बिदि बुंनो हागौमोन डाइरेक्ट बोरै सानना लादों जे आं दि अनसुमाखौ थाबाय थाबा गाज्रि मोनो होननानै बिथिंजाय आङो अनसुमाखौ खथ'क मोथो मोजां मोनो नों मा बुजि मोननो अनसुमा बिमा टेनसनानो टेनसनलै बिथिंजाय अनसुमानो बिनि लोगोआ गार्लफ्रेन्ड बानायना होनो नागिरदों दाखौहाय टेनसन जाना दङ दा आंनि खर' माथायाव बिथिंजाय रामुसिं बोराय गुन्दाया साला आंखौ जमबाय थायो माने सेस्था लाबाय थायो आंजों उन्दुफानो बोराय मांग्रांनो बिराद एकदम बोरैबासो मोनलायलांबाय आं बे अनसुमाया थानायखायसो थायो आं बे न'आव बे अनसुमाया गैयाबा सेस थैखाबाय आं आनै अनसुमा नोंखौ मानो फन खालामदोंमोन नोंखौ न'आव लिंहरदों ना मायो औ आनै आइया आंखौ न'आव लिंहरबाय आङो दायनो न'आव थांसै मायो नों दायनो न'आव थांसै औ आनै
आइया आंखौ लिंहरथारबाय जुदि आं थाङाबा ना बियो लांनो फैगोननो आंखौ गारि भारा खालामनानै आरो आबैनि लोमजानाया हामबायना हामाखै होननानै सोंदोंमोन ना ओमफ्राय आं बारा हामाखै होनना बुंनायखाय आबैखौबो लांनो ओंखारदों औलै आदै बे आइखौबो मा होनना बुंबावनो बे नोंसाया नोंखौ मानो बेफोरबायदि लिंहरबाय थायो न'आव नोंनाव थाबा मा जायो जेनेबा नोंसाया सानो खोमा आं नोंखौ गाज्रि मोनो होननानै नों थाबाय थानायखाय आं नोंखौ गाज्रि मोनो बिदि सानमारो बियो आं मानो गाज्रि मोननो अनसुमा नों थाबाथाय मोजांसो मोनो आङो नों गैयाबा बेसेबां लांदां हास्रिस्रि माथा गरम बायदि मोनो आं मिन्थिगौ ना अनसुमा नों थांनाङा अनसुमा नों थांनाङा नों थानायखायसो आं बे न'आव थानानै मोजां मोनो अनसुमा नङाबाथ' आं नोंसा आमाइखौ एसेबो मोजां मोना साला बोरायखौ आनै नों मानो एसेबां गाबदों गाबनाङा आनै माथो खालामबावनो आरो आइया लिंहरबाय नालाय दा ब्रा ब्रा लिंहरथारदों थाङाबाबो जाया दिनै थांथारनांगोन आनै नों गाबनाङा नाङा अनसुमा नों थांनाङा नों थांबा हामा जागोन बे आनैया आंखौ एसेबांथ' मोजां मोनोना आनैया आं थांगोनखाय गाबलाय लांदों आनै आं थाङाबाबो जाया दा आं थांथारनांगोन सरि आनै नोंसाया आंखौ एथ'ग्राब गाज्रि सानो आंलाय नोंखौ थाबाबानो गाज्रि मोनो आं नों थाबाथ' बेसेबां मोजां मोनोसो 100% मोजां मोनो नों थाबाथाय नाथाय नों गैयाबा बेसेदि हारसिं मोनो आंसो मिथिगौ बे न'आव ना नों थानायखायसो आं थानो हादों नों गैयाबा थानो हाखाया अनसुमा आनैया माथो सिरियास जाथारबाय मानो एसेबां बिदि बुंदों अनसुमा नों थांनाङा आंखौ नागारनानै अनसुमा नों थांनाङा आनै आं थांबाबो जेबो नङा दे आमाइ दङना आबै दङना जामाय बेखौथ' आं मालाबाबो गावनि हौवा होननानै गनायना लानो हानाय नङा अनसुमा बेनि खाथियावबो थानो मोजां मोना आङो नाथाय आनै दाथ' नोंसोरो हाबा जाबायना सैयाबाबो बिदिनो थानांसिगोन नोङो मेगन मिसिबनानैबाबो नों बेखौ हौवा होननानै गनायना लानांसिगोन थानांसिगोन आनै बे हामुसिंखौ मालाबाबो हौवा होननानै गनायना लानो हाखाया आङो अनसुमा आंखौ जबरदस्तिसो हाबा खालामना लाबोदों आरो जों आइयाबो आंखौ जबरदस्तिसो हाबा हरदों आं मालाबाबो बेखौ हौवा होनना गनायना लानो हाया आबैयाथ' दङना आनै आं थांबाबो आबैयाथ' थागोन ना आबैखौ लांफाया दे नों थाबासो मोजां मोनो आङो नों थाबासो बेसेबा गोसोखौ स्रां मोनो आङो दादि आइया आंखौ लांफैथारनो ओंखारदों आनै आं थाङाबाबो जानाय नङा आदा हो प्लेनिं बानायगोन माबा मोनसे आनै जेबो प्लेनिङा खाथिला आइया आंखौ लांफैथारनो ओंखारदों नाङालाय अनसुमा नों मानो बुजिया अनसुमा नों थांनाङा होनदोंना आङो ए आनैया मानो बेफोरबायदि गाबदों आं दा मा खालामनो आनै आं फैबावगोन ना मालाबा नोंखौ आइया फैनो होनाय नङा आं मिथिगौ फैबाबो नोंखौ लिंहरबाय थागोन सानसेल' थानो हागोन जेनथेन दादि थाङाबाबो जायाना आनै दायो बेलासिनो थांगोन आं आनै आं थांनाङा होनना बुंदोंना अनसुमा नों गैयाबा आं बोरै थागोन अनसुमा नों थांनाङा बिदि नङा आनै थांनांगोन आङो अनसुमा आं नोंनि अनगा थानो हानाय नङा मानोना आं नोंखौ गोसोथोयो मा बुंदों नोङो बेफोरखौ आनै नोङो आंनि बिमानैसो नोङो आंनि बिमा बायदिसो थेवब्लाबो आं नोंखौ जोबोद मोजां मोनो अनसुमा I love you अनसुमा I love you very very I love you अनसुमा